सावरायनायाथ' सावरायबाय थादों दासिमबो बन्द जायाखै ओरैनो रायजो राजाफ्राबो बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनाय खामानि मावखौ लुगैयो खिन्थु दा बियो साक्सेस फेलार निर्भर खालामगोन मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिथु माबा दा मोननै हान्जाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनोबा बुजा बुजा फैलायनांगौबा गिभ एन्ड टेक बे पलिसिया थांगोन जुदि गंग्रा जानानै जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबा लायोबा गं बायलायलायाबा बे खुनु जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलायनांगोन जातिनि स्वार्थ ओनसोलनि स्वार्थ गावनि राव हारिमु फोथांना लाखिनानै मोनसे देरहासार जाथिसो थांना थानायनि स्वार्थ बेबायदि गं बायलायनो हानांगोन आरो जायानो गं बायनो हायोबासो बे साक्सेस जागोन थांनाय 15 दिनसो बिभिन्न ग्रुप आलादा आलादा ग्रुप हिसाबै आरो बे ओनसोलाव थानाय गासैबो रिलिजियास ग्रुप्स रिलिजियास अर्गानाइजेसन ससियेल अर्गानाइजेसन बे गासैखौबो लोगो हमनानै सावरायनाय जादों आरो सावरायनायाव बे 1.5 बोसोरनि थाखायबाबो सिडली समष्टिनिफ्राय उफ्रा बिसायख'थिनि गेजेरजों सासे थान्दै हरनांगोन बे बाथ्राखौ जों रायजोफोरनो बुजायदों आरो बेहाय बुजायदों जे जोंहा बे समष्टिनिफ्राय जायफोर केन्डिडेट बिथांमोनहा गासैबो बर'आनो दा बेनिखाय बर' होननानै जोंहा गोबाङानो एसे कनफिउसन जानो हागौ सोरखौ जोगारगोन सोरखौ नाजावगोन हयथ' सोरबा सोरनिबा खुरमा जातिबो थानो हागौ गामिसेनिबो जानो हागौ दा बेबायदि हिसाबै जों भटखौ सोरनो होनाया मोजां जागोन बे बाथ्राखौ एसे रायजोफोरनो बुजायदों आरो बेहाय मोनसे बाथ्राखौ बुजायदों जे गावनि न'खरनिबाबो गावनि गामिनिबाबो गावनि खुरमा गुस्थिबाबो जों सायख'ना हरनानै जुदि ओनसोलनि जायगानि रायजो राजानि खामानि मावनो हाया बेबायदि मानसिखौ दैथायहरनाय जोंहा लाब जाया बेनिखायनो आरो स्पेसियेलि जों मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों जे जायहा देरहाखांनानै रुलिं पार्टियाव थाहैगोन बेबायदि बिजाथियासो जोंनि थाखाय खामानि मावनो हायो जाय अपजिसनाव थाहैगोन बिथांमोना खुनु दिन खामानि मावनो हाया बेनिखायनो जों रायजो राजाफोर बेखौनो खावलायदों जे नोंथांमोना खुरमा गुस्थि होननानै गावनि गामिनि होननानै गावनि बाय बाहागि होननानै जायखिजाया बेखौनो सायख'वालासिनो जायहा सरकारजों थाहैगोन देरहाखांनायनि उनाव रुलिं पार्टिनि एमएलए जाहैगोन बेबायदि बिजाथिखौ जाहाथे भट होयो मानसि हिसाबै जों रावखौबो गाज्रि होना कंग्रेसनि जाय जों बिजाथि मानसि हिसाबै गोरों गोरा मोजां बिपिएफनि बिजाथि आबसु आन्दलन समाव गोबां सेक्रिफाइस खालामनाय साकरि गारलायनो फैनाय मानसि आरो हाइ फाइ फेमिलिनि सोद्रोमा बिथांखौ जों गाज्रि होनना बुङा खिन्थु दा माबाया जाहैबाय रुलिं आरो अपजिसन दा रुलिंआव थायोबाथ' गोबां खामानि मावनो हायो निर्मल ब्रह्मखौथ' जों गासैबो मिथिजोबखायो बेखौ स्पेसियेलि नैबे ओनसोला खारन मोनसे समाव बे ओनसोलनिनो एमसिएलए आरो एमसिएलए जानाय सोरसो खामानि मावदों दा बेबायदि हिसाबै जों गासैखौबो बिजिरलायनानै बेखौनो रायजोफोरखौ खावलायदों जे नोंथांमोना देरहाखांनायनि उनाव जाय रुलिंआव थाहैगोन रुलिंनि जायजोन बिजाथि बिथांखौनो देरहायोबा नोंथांमोननि ओनसोलनि थाखाय जौगानाय खामानि जागोन बेनिखायनो बिथांखौ भट होनांगौ होनना जों खावलायदों दा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना बिटिआरखौ सादा लेखायाव सागान होनाय होननानै दासिमबो बुंबाय थायो सार सादा लेखायाव सहि होदोंब्ला हाग्रामा मानो सहि होखो उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना बे उइटनेस हिसाबै सहि होदों ना दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन जों इउपिपिएल दा जायफ्रा सालायबाय थादों बेखे बै समनि आबसुनि प्रेसिडेन्ट मानगिदिर प्रमद बर' आरो आं एनडिपिनि आफादगिरि हिसाबै धीरेन बर' रनसायग्रा नाब्ला बिथां जों गासैबो जाम्बा जाजोब हाग्रामायाव जाम्बा जाफैगोन मानोना बिथांमोनथ' उइटनेस हिसाबै सहि होदोंना जुदि सादा कागज मोनब्ला बिथाङा मेगन मिसुनानै होदोंमोन नामा ना मेगनानो नुवामोन दंफांनि ससमा गानदोंमोन नामा बिथां बै समाव दा बिथांमोना गावसोर जिखिनि गोरोन्थि खालामना गारबोदों बेफोरखौ कारेक्सन खालामनो जिखुनु सर्टेजमोन बेखिनि जों फिलफिल खालामनानै जि सुक्ति खालामो बे सुक्तिया जोंनि भबिष्यत बर'लेण्ड आलादा रायजो जानायनि मोनसे गोगोम बिथा जों गायसनखाबाय बेनिखाय दिनै बिथांमोना बुंनोथ' जेबो गैलिया 17 इयार्स रुलिंआव बिथांमोना जिखिनि गोरोन्थि मावबोदों जिखिनि इलिगेल खामानि मावदों जिखिनि करापसन खालामदों जिखिनि मा बुंगोन ससाइटियाव बेले बेजे खालामबोदों गुबुन मा बुंगोन बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामबोदों पार्सियेलिटि खालामदों बेबायदि खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोजोन थासारि गैयामोन दावराव दावसि सोमजिहोदोंमोन दाबो बिथांमोना गोजोन थासारिखौ लुगैया दावराव दावसि खालामनो नाजाबाय थायो दा बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव जायखौ
मोनसे सिभिलाइज ससाइटिया लुगैयो बेबायदिखौ बिथांमोना खामानि मावनो हायिखाय गावसोरनि फेलारफोरखौ दोनखोमानो थाखाय बायदिसिना ब्लेम होनानै गावसोरनो खोब गोरों होननानै देखायनो नागिरदों खिन्थु बिसोर गावसोरखौ बुरबावनाय देखायदों सार बिपिएफ इउपिपिएल खौसे जानांगौ नोंथांमोना सावरायदोंमोन मोनसे समाव दासिमाव माबायदि थासारि सावरायनायाथ' सावरायबाय थादों दासिमबो बन्द जायाखै ओरैनो रायजो राजाफ्राबो बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनाय खामानि मावखौ लुगैयो खिन्थु दा बियो साक्सेस फेलार निर्भर खालामगोन मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिथु माबा दा मोननै हान्जाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनोबा बुजा फैलायनांगौबा गिभ एन्ड टेक बे पलिसिया थांगोन माखासे नागारनांगोन माखासे नाजावनांगोन गावनिखौ गारनानै मालायखौबो नाजावनांगोन बेबायदि मेन्टेलिटि जिथिया लिडारफोरनि गोसोआव फैगोन अब्लानो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ हायाबा सोरबा सासे सानैया जुदि गंग्रा जानानै जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबालायोबा गं बायलायलायाबा बे खुनु जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलायनांगोन जातिनि स्वार्थ ओनसोलनि स्वार्थ गावनि राव हारिमु फोथांना लाखिनानै मोनसे देरहासार जाथिसो थानायनि सात्र बेबायदि गं बायलायनो हानांगोन आरो जायानो गं बायनो हायोबासो बे साक्सेस जागोन